मैगं माने आलु लेमनोसै आलुजों गाजर लाब्रा बेयो मैयानि लेमनायखायमोन मैयानो आलु ओंख्रिजों ना सिंगिमोन ना बेयाव बारा जानायखाय दोन्दोंमोन आइया खावसे दंखायो बेखायनो दरब्रै लाबाय आं लेमनोसै बाबुना स्कुल थाङोना 8टायाव ओंखायनो थाब संनांगौ जायो बिमाया आरो सोलाबानो बोरमा सोरबा हैगासिनो अमा दङ अमानो आदार होनो थाखाय माबा माबि रेडि खालामगासिनो आइया उन्थिथ'वाखैनो न'आव थांसै लोगोफोर आं गाबोन थांनो बालायबाय न'आव फैबाथाय बिराद थांबायो बिमा बिफाखौ गारनानै थारमाने सान्दुं गोसायाव माबोरै थाबायथिंबाय थायो लाबोलाय मा इखो मानो लांखो बोरैबा हाबगोनलै लाबो इखो लाबो आंनो गिबायलां इखो मेथाइ जानो मेथाइ गाखो गोरोमजोब्बाय लुकुर लाकार थाबायनानै खामानि ना सरबत होनो एसे गरम जाबाय बोथोरा आयु बोरैबा अयथासार दोहो उदैखौ मानो बोखोथ' उदै पेटलिखौ हे दल लाबोदो नामालै बाव आं सिफियाखैबा बैया दाखोर लाखोमोन लोमजाबाय लाखोमोन खोमा हेल' लोगोफोर बोरैबा जागासिनो जोंहानि लेसुआ मोनफ्रुजोब्बाय एसे नांबावगौ आरो थेवबो ओमफ्राय आं दिनै जागोन बेखौ आं न'आव थांसिगोन गाबोन लोगोफोर मोनजानाय नंला बिराद गोथाव जानो लुगैदोंमोन आं माने गोसोबायदि खायै जाबाय थानो खिन्थु गैला लोगोफोर मोनजानाय नंला आयौ हाबाब थाइसे खाना जानो र' माथो खिथु गोथाव एसे नांबावगौ मोननो थाखाय आं साननैसो थानायबानो बिन्दासके मोनजासिगौमोन बेखौ जानो लोगोफोर आं गाबोन न'आव थांसिगोन ओमफ्राय गैला दा फैथो मोनथ'ला डाइरेक्ट माबायाव फैखासिगोन दुर्गा फुजा वाव नै जाबायसो मोजांखा थाइजौखौबो थाइसेबो थाखायाखै आं न'निखौ दा जानो लुगैदोंमोन रोजाथार मोदोमा आयौ थाइसे जाबाय बेखौबो सिजोनावहाय बारा जानो लुगैया गैयाबासो जानो गोसोखांबाय थाफ्लाङो बहाबा फिथाइया बिराद माने बेगरा एसे रोजा फिथाइया Sobeknya menjadi itu semua. Kapan थांनोसै खाला लांसै मुलिखौनो न'आवहाय हाजबेन्डनो आं दा फांसे फांनै खोथिगौनि दा बेखौ लांखोबा दिनै बोरमाखौ माखि ओंखारजोबा दे दाखालिया नै फांसेनिया मोनाखैनो
फिथाइयाबो एसे खमसिन इनिया मोनां जाबाय आरो कालार लाहां दासो खिन्थु इयो सप्ता खनसेनि भितरावनो मोनजोबगोन आंनि मथे मोनाब्लाबो बेनिखौ थाइसे टेस्ट खालामना नायनोसै फिथाइनो एसे गेदेरसिन बिना फार्स्ट थाइग्रोदो बिनि उनावसो फांसेया बिना बेगरा गिदिरथार खोमा बारा मोजां नङा बायदि मोनदों आं बेखौ खिन्थु दहायनिया गोखैसिनमोन एसे गोथावसिन बेगरा गिदिरबाबो जानो थाखाय मोजाङानो मोनबाथाय बांसिन गोथावसिन जागोन जोंहा थाइजौ फिथाइया ओरैबायसा बरिया माने बोरैबा गोरा खाथियाव लाबो केमेराखौ नायफैलाय साफाथार मोननाय सेबाहाय बेलेगफोरा बोरैबा थेफा फांनैसोनि ओमफ्राय नैयो बिराद गोरा मा होनो बिदिखौ बिराद गोथाव मोनसै आं खिन्थु एबार थाइसेबो साखिनायाखै आरो खनसेबो एबार बोसोराव जानाय जाखायाखैनो थाइसे खानो लुबैदों ओमफ्राय नायनि अबेखौ खानाय जायो न'नि थाइजौखौ साखियाबा मारै जानो ना बोरै जानो ओरैनोथ' थाइसेबो जाफेराखै आं दासिमबो एबार बोसोराव आरो थांनाय बोसोराव जादों गायनिफ्राय खानोसै आं लेमनि आङो सिथासे साखिनि बारा जानो हाया बोथोरा बिराद गरम होगासिनो बेनि थाखायनो दा जानानै माबा मोनसे जाना थानांगौबा जाया गारानो जाखायो मानसिया आरो जानानै जाबा बांसिनसो नाम मोनगोन लोगोफोर बिनि थाखायनो एकदमबारे ओरैनो नामाव आरो न'नि थाइजौखौबो आं जादो होननाय बायदि मोनजादों थारमाने गोरलैयानो दङ रायाखैनो बेखौनो मोनथिगोन सानदोंमोन आङो आसार खालामनो थाखाय बिराद मोजां जानानै दङ थारमाने साखिना नायनोसै आङो हांगाटिक गोखै जानो हाया नङा इदि अयथासार बोरैबा जोंहानि न'नि ओजोंनिया मोसौफोरनिया बिराद गोथाव गेस्रेम गोदैमोन ओमफ्राय बोरैबा आं जानो हाया ना इखौ खाथिसे लोगोफोर इखौ ओरैनो हानगारनाय जाबाय गारहरनोसै आं जानो हाया इखौ बिराद गोखै दा बाय लोगोफोर दसेयाव लोगो मोनसिगोन ओमफ्राय दसे उनाव बोरमा लायनो थांसै बोरमा ओइ बारि मोनसेयाव गामियावहाय खाना गालांदो इखौ खेवना हैनांगौ जाहैदों बिमाया थिनलांदों दा दसेयाव थांगोन आङो बियो जाहैदों जोंहानि न' खाथिनि गथ' फिसा आगोलो टुकुकुलु माने दसेनो सिख्ला देरबाय हाथाय साल'ल' जालायबाय हिनलाय हाथायाबो गैजोबा नै बिस्कुट जानानै सेस जाजोब्बाय एम्फौ जालाजोब्बाय नायलांबाय थादो बिदिबा लोगोफोर आंनि भिडिअखौहाय जोबजासिम आंहा गाबोन न'आव थांसिगोन बिराद टेनसनसो जाबाय आं बिमा बिफाखौ गारनानै थांनो नांसिगोन गासिखौबो न'खरनिफोरखौ जिखुनु थांनोसै माथो खालामनो लोगोफोर हाबा जालाय जेला थांखानांसिगोनखा माथोखौ लासै खोनायो खोमालै आंनिखौ आं माइकखौ लामारनांसिगोन मोनसे दाख्लैनिखौ हरफिनबायसो आं रिटार्न खालामफिनदो मोजां नङिनि